Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो। ओमफ्राय जोङो मोनसे प्रग्रामावहाय थांगासिनो दङ। बावैसो रुंसारि जानानै थांनाय जोंनि गामिनि एबा जोंनि मण्डलिनि सासे गोख्रों फोथायारि आयं रत्नबर बिथाङा बे संसारनिफ्राय बिदाय जानानै थांबाय। दा बेनिनो मोनसे गोसोखांथि सान फालिनाय बे प्रग्रामाव जोङो थांगासिनो दङ। लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै। नायलांबाय थादो लोगोफोर। अबिया नै लोगोफोर सफैबाय जों नै बेयावहायनो प्रग्रामा। आरो बियो लाइमोन सेंग्रा समाव दुखुथिया जिउ खांबोनांनायमोन। नाथाय दायो बिनि नखर आर्थिक अबस्थाफोरा जोबोद इसोरनि बोरजों हा-हु, बारि बागान, मोसौ मोसा, बिनि नखर, फेमिलि, जाति, बंश, बिसौ बिथाइफोरखौ बियो नुलांनो हादों। दा जों बिखौहाय बे समसिमावहाय बे अबस्थायाव दंमोन। बिनि होलांनाय गोबां धोन दौलतफोरखौ लानानै बे नखरा हयथ' रुजु रुमुयै संसार जागौमोन। नाथाय अबथिरा जिउ खांनाय बे जिबनखौ लानानै बिनि जिउमाया दिनैनि सानाव जों गोसोखांथि हिसाबै जों गोसोखांनो गोनां जाबाय। बे जोंखौ नागारनानै थांबाय आरो बियो मण्डलियावबो गोबाव सम मोजां आखुजों दैदेनगिरि बिबान मावबोनायमोन। जों बिनि होलांनाय मदद आरो बोसोनफोरखौ लानानै जोङो दिनैहाय आवगायलांनो बिनि बिहोमा होलांनाय मण्डलिखौ स्थापन खालामनानै गालांनाय बेयाव जों फोथायारिफोर जानानै इसोर खुलुमनो बियो जोंनो होलांबाय। बेबादिनो बिनि थांनानै थानाय जिबना दिनैनि समाव जाय
बियो मानसि हिसाबै गोबांथार मोदोमाव सैनांनाय बेमारफोरजों नाख्रेबजानायखौ लानानै मण्डलीनि गासैबो दैदेनगिरि फोथायारि बिदा फंबायफोरखौ गावनि साखाथियाव लिंहरनानै बियो गाव मावलांनाय माबा मोनसे गेना गोरोन्थिफोरखौ जोंखौ लिंहरै बियो पाप खेमा बिनानै निमाहा बिनानै जोंनो दायित्व होलांदों। जेब्ला समाव बियो जोंखौ लिंहरोमोन अब्ला जोङो हाखु दाखु फैनानैब्लाबो जोङो गोबां थाखा फैसाजों मदद खालामनो हायाखैब्लाबो माब्लाबा समाव जोङो जोंनि खामानिफोराव गोदोनानै सहाय खालामनो हायाखिसै आरो बियो गावनि खेंखायनाय लेलायनाय जिबनखौ लानानै इसोरखौ बावाखैमोन। इसोरनि सेराव थानानै बियो जेब्लायबो गावनि थाखाय आरज खालामनो आरो बियो गाव जेसेबां सम थांनानै थानांगौ बे बिसयखौ लानानै इसोरनाव गथायबाय थायोमोन। बियो होनोमोन गावखौ माबा मोनसे आंनि सायाव भुलफोर मोनदोंब्ला दंबावोब्ला खेमा लानो सम होथोंसै इसोरा होननानै। थिग बेबादिनो जों फोथायो बिथांनि जिउमाया दिनैनि समाव गोबां गावनि गेना गोरोन्थिफोरखौ खोथायै खेमा बिनानै हयथ' बियो इसोरनि सिगाङाव सुस्रा जानायखौ बियो मोनदों। जों साखि होनो हायो जों मण्डलीनि बिबानगिरि हिसाबै सोरबा फोथायारि हिसाबै जोङो जेब्लानो फैयोमोन अब्लानो बियो माबा मोनसे दंबावो नामा आंहा बुंनांगौ बेखौ साननायजों बियो खेमा लायोमोन। दा बिनि गेजेरजोंहाय जों नुनो मोनदों जाहैबाय बियो संसाराव थांनानै थानाय गासै गेना गोरोन्थिफोरखौ बियो निमाहा मोननो हादों आरो बे इसोरनि होनाय जिउखौ बे संसारावहाय बियो जिउ बावनानै इसोरनि लिंहरजानाय समबादि बियो थांनो गोनां जादों। दा बेबादिनो बियो जोंखौ गुरैयै मोनसे बोसोन होलांदों बेखौ जों बावनो हानाय नङा। जाय मण्डलीखौ दैदेनग्राफोर गावनि नोजोरा बेनोमोन बे मण्डलीखौ जोंहा रुजु रुमु गंसे इसोर खुलुमनो गोजानाव लुदोंमोन। बेखौ मावफुंनो थाखाय बियो आफसुस थाबाय। बेनि थाखायनो बियो जोंखौ खावलायलांदों। गुरै गोसोजों बियो बुंलांदों खावलायनानै बुंलांबाय आङो गोथाङै थानायमोनब्ला बे खामानिखौ मावनायाव मदद खालामगौमोन। नाथाय आंनि देहाया जाबादि अबस्थायाव फैबाय इसोरनि होनाय सम बादि आङो थांनो गोनां जासिगोन। बेजों जों बिदाय लायोमोन। दा बे समाव बियो होनदों जाहैबाय आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो नोंसोरो आखाइ हमलायनानै जे बिबानखौ मोनबाय आंनिनो होननानै नोंसोरो मावलांदो। बार बुंनायमोन नोंसोरो आखाइ हमलायनानै मावलांदो। गोबां समायसा दं गोबां नेवसिजानायफोर दं बेखौ लानानै नोंथांमोना इसोरनि मोखां फरायनानै मावलांदो होननानै बुंदों। नाथाय बियो बुंदोंमोन आं गोथाङै थायोब्ला आंबो हानायखिनिखौ मावफिनगोन। इसोरनि साया मा आं इसोरनाव गथायो। अब्ला जोङो दुखु मोनदोंमोन। अब्ला बिनि अबस्थाया बेबादि नाख्रेबजानाय अबस्थायाव फैबायमोन। बियो गोबांथार गावनि केटनिक डेमेजनि थाखाय आरो माखासे नारसिनजानाय बेमारफोरनि थाखाय बियो गोबां खेंखायै सैनो गोनां जादोंमोन। बे समावनो बियो बुंलांबाय जोंनो बोसोन होलांबाय मण्डली हिसाबै बे गिर्जाखौ लुफुंनायाव नोंसोरो खौसे गोसो मोनसेयै मेङाजासे मावलांदो। आं गोसोखांथारनायाव बियो न'खर जाथि कुटुम्ब गावनि जाथिफोरखौ नागारनानै बियो थांनो गोनां जायो। दिनैनि समाव जाय रुंसारि जिउ जारिमिन हिसाबै जोङो गोसोखांनो गोनां जायो। बियो आरजजों गथायनानै गालांदों। जेब्ला बियो थैनोसै सममोन बे समाव बियो जेब्लायबो जोंखौ लिंहरनानै बुङोमोन न'खरनि थाखाय जाथि बंसफोरनि थाखाय मण्डलीनि थाखाय बियो गोबां सिन्था खालामनानै आरज गथायबाय थायोमोन। जेब्ला मा होनोमोनलाय हमसेल गिर्जा बे हमसेल गिर्जाखौ जों जेब्ला खालामफैनाय जादोंमोन
बे समावबो गोबां गोख्रों मानसिफोरखौ दोनथ'नानै आमाया गावनो इसोरनि बोलोजों बे गावनो जोबथानाय मोनसे आरजनि आयदा बेयो जोंनो दिन्थिदोंमोन आरो बुंलांदोंमोन आंनि न'खरनि थाखाय गोबां जाथि खुरमाफोरनि थाखाय फिसाफोरनि थाखाय फिसौफोरनि थाखाय बे आरजआव गोख्रों बे गथायदोंमोन गोसोखांदों आं सानदोंमोन बेयो थैथ'नाय नङा जों न'खरावहाय रायलायदोंमोन बेयो थैथ'नाय नङा नाथाय इसोरनि साया बिनियावहाय हरखाबै इसोरनि लिंनाया फैनायलाय बे गावनि जाथि बंस खुरमा गुस्थि थालांनाय मण्डलियारिफोर फाथायारिफोर आरो गासै गामियारि संसार जानाय नसुंसेनि मानसिफोरखौ बे नागारनानै आलो गोजोनै बियो जिउ हरनो गोनां जाबाय बेनि जिउ जारिमिना बेबादिजोंनो बियो थैनानै थांनो गोनां जाबाय बेनिखायनो जोङो बाइबेलाव लिरजाखानाय बायदि जों साफ्रोमबो मानसिया खनसे थैगोन बेनि उनाव इसोरनियाव बिसार बेनिखायनो इब्रिनि 9:27 बुंनाय बाथ्राफोर बादि